Okay. खुलुमबाय लोगोफोर आं दिनै मोनसे आपडेट लाना फैदों नोंथांमोना मोजां मोनोबा भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लाइक शेयार कमेन्ट खालाम प्लिज अननानै भिडिअखौ मोजां मोनबा साबस्क्राइब खालामदो मानोना गावबा गाव बर' बिमाफोरखौ अननाय गैला जोंनि मानसिफोरा गावबा गाव गोसोनि धोन दौलदखौल' खामायनानै दंसै बर'जों बर'नो अनलायनाय गैला नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला Gaya da